राजखुंग्रि जुगामिया दिनैबो फैनाय नंला खोमा 10 बोसोर जालायलांबाय नाथाय दिनैसिम सानसेबो फैयासै बियो बेसेबां नेबाय थाबावनो नेयै नेयै बालायलांबाय आं मा दैमालु दिनैबो राजखुंग्रि जुगामिया फैयासै नामा गैया आदै फैयासै माब्ला फैबावगोनथाय आं बे हाग्रायाव बन लांफैनाया बोसोरथाम जाबाय मोनफ्रोमबो दानावनो नों बेखौ नेबाय थायो फैबावगोन दालाय बे नों बिदि नेस्लायस्लाय रायजोआव थांनानै लोगो हमहैया मानो लोगो हमहैनो बे बाथ्राखौ सिगाङाव मानो सानखांनो रोङाखैमोन आं नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों नाथाय आं माबोरै थांगोन आंथ' सिनायानो नों आंजोंनो ससे थांफानो हागोन आं मिथियो राजखुंग्रि जुगामिया बबेयाव थायो जोंनि गामि बारनानै बारा गोजान नङा धोरोमनगर रायजोआ नंगौ नामा बिदिब्ला नोंथांजोंनो थांफानोसै आं बेयावथ' गावनि बुंनो रावबो गैला जा सिनायो राजखुंग्रि आरो नोंथांखौल'सो सिनायो आदै राजखुंग्रिखौ लोगो हमना फैफिनब्ला नोंनि खाथियावनो फैफिनगोन आं बेसेबां हाग्रायाव गोदाव सोराव थाबाय थाबावनो नोंजोंनो खामानि मावनानै थागोन औ फैब्लानो जाबाय नोंनि थाखाय आंनि न'नि दरजाया अरायबो गेवखानाय दे दानिया गाखोदो थांनोसै नै दैमालु बेनो जोंनि गामिया बेनिफ्राय नों थोंजों बे लामाजोंनो थांबाय थाब्लानो धोरोमनगर रायजोखौ सहैगोन लामायाबो गोजान दंबावो बेनिखायनो दिनै सानसेखौ जोंहानाव थालांदो जागोन दे आदै दिनै हरसेखौ नोंस्रानावनो थानोसै गाबोन फुङावनो थांनोसै आं दैमालु थांदो नों दानिया लामायाबो गोजान बेनिखायनो नोंनो आं बे गरायखौनो हरबाय बिनि मददजोंनो धोरोमनगर रायजोआवहा थाब मोनहैगोन साबायखर आदै आं थाबैनो फैफिनगोन आदै आरो मादै थादो आं थांनोसै दैमालुआ दानिया गराय दाब्रायना धोरोमनगर रायजो फारसे थांबाय थानायसै थांबाय थानाय समावनो बियो सासे आइजोखौ दन्दर मोखाङाव जिरायबाय थानाय नुबाय बिखौ नुनानै दैमालुआ नेथ'नानै बुंनायसै मादै नोंथाङा सोर आरो बे दन्दराव हारसिंनो मा खालामबाय थादों बेनो आंनि न' आं बेयावनो थायो नोंनि मा मुं आरो नों बबेयाव थांनो नागिरदों आंनि मुङा जाबाय दैमालु आं धोरोमनगर रायजोआव थांगासिनो नंगौ नामा दैमालु धोरोमनगर रायजोआ दाबो गोजान दंबावो नोंनि गरायखौ दसे बेयावनो जिरायथ'नो होदो गांसो जाहोदो नोंबो आंजों दन्दराव फैनानै माबाफोर जानानै लादो आंथ' मेङाखै उखैयाखैबो बे गरायासो मेंदों जानांगौ दसे नेनायानो गाहाम जासिगोनदां थ'दो बिदिब्ला नोंथांनि दन्दरावनो दसे जिरायना लाहैनोसै दैमालु मा जागोन नों बुंदो आंनो नों जा जानो गोसो बेखौनो मोनजागोन नों आं जेबो जाथ'ला दसे जिरायनाल' लानोसै आंनि गराया जाखांगौमानि नों जेबो जायाबालाय आंनि धोननि बाख्रिखौनो नायलांदो जेराव गोबां सना रुफा हिरा दं जोबनो गैयै धोन दं आंनाव फैदो नों नायलांदो
नै नायदो आंनाव बेसेबां धोन दं। थारैनो नोंथांनाव जोबोर गोबां धोन दं। दैमालु, दानिया नोंनो जेसेबां सना रुफा हिरा नांगौ नों लानानै थांजोब। नोंथाङा सैथोखौनो बुंदों नामा? जेसेबां नांगौ एसेबांनो मोनजोबगोन। औ, आं सैथोखौनो बुंदों। नोंनो जेसेबां नांगौ ला। नाथाय आंनो बिनिफ्राय एसेबो नाङा। सोरबा होब्लानो जे लानांगौ बिदि नङा। बिनिखायनो आंनो बिनिफ्राय एसेबो सना नाङा। नोंनि सिगाङाव जोबनो गैयै धोन दं। नों बे धोनजों राजानिख्रुइ बांसिन गोहोगोरा जानो हागोन। निमाहा हो, नाथाय आंनो बेबायदि गोहोखौ नाङा। थादो, आं थांनोसै। रथ' दैमालु, नोंनो बे धोनखौ नाङाब्लालाय हामबाय दे। आं जोबोर दै गांबाय। नों आंनो खाथिनि दैमानिफ्राय दै लाबोना होनो हागोन ना? थारैनो, मानो हाया जानो। नोंथाङा थाथ', आं दानो लायनानै फैनोसै। नोंथाङा सोर? माबोरै बिदि महर मोनखो? ना आंखौ बुथारनोसो फैबाय नामा? नों गिनो नाङा दैमालु, आं नोंखौ जेबो खालामा। आं जाबाय लाइस्रि, सासे साधुनि सावनि थाखाय आं गोबां बोसोरनिफ्राय बे दन्दराव जोबजाना दंमोन, जायखौ दिनै नों सावखौ सिफायना आंखौ उदां खालामबाय। आं नोंथांखौ उदां खालामबाय, नाथाय आंथ' जेबोखौनो खालामाखै माथो। बिदिब्ला माबोरै आं सावखौ सिफायनो हाखो? नोंदि सासे मोजां मानसि, बिनि थाखायनोथ' आंनि सावा जोब्बाय। आंखौ साव होदोंमोन जेब्लासिम सासे मोजां मानसि, लुबैसोला नङै, दुथां नङै मानसिया आंनो दै लोंहोआ, अब्लासिम आंनि सावा जोबनाय नङा। दिनैसिम गोबां मानसिखौ आनजाद नायबाय आं, नाथाय बयबो सना रुफाखौ नुब्ला लब जानानै सना लानानै थाङो, जेराव नों दिनै जेबो लब जायासै आरो नोंनि गोथार आखाइजों लाबोनाय दैखौ लोंनानै आं बे सावनिफ्राय उदां जाबाय। थारैनो बिदिनो मारब्ला आं जोबोर गोजोननाय मोनबाय नोंथांनि मदद खालामना। बुं दैमालु, नोंनो मा नांगौ? नोंनि गोसोआव मा हास्थायनाय दं? आं नोंनि जायखिजाया हास्थायनायखौ जाफुंसार होगोन। मानाव गेदेर, आंनो जेबो नाङा। दैमालु, नों आंनिफ्राय माबा ना माबा मोनसे लाथारनांगोन। बिनिखायनो दैमालु, नों बे थुंग्रिखौ लादो। नोंखौ बे थुंग्रिया खैफोद आफोदनिफ्राय रैखा खालामगोन आरो रावबो सुथुरनि थुंग्रिया बे थुंग्रिनि खाथियाव गसंनो हानाय नङा। नोंथांनि जोबोर साबायखर मानाव गेदेर। दैमालुआ बिनि उनाव रायजो फारसे दावबायनायसै। दसे उनाव बियो रायजोआव मोनहैयो। रायजोआव हाबनानै दैमालुआ नुयो समायना समायना नुथाय। थारैनो जोबोर समायना मारथ' धोरोम नोगोर रायजोआ। नाथाय दानिया आं राजखुंग्रिखौ बबेयाव लोगो मोनगोन? थारैनो बियो राजमहलावनो थाथारगोन। ओइ नोंथां, नोंथाङा खिन्थानो हागोन ना राजमहल थांनायनि लामाया बबेथिं? बे लामाजोंनो नों थांबाय था, अब्लानो राजमहल मोनहैगोन। बिथिं थांब्लानो मोनो अब्ला। साबायखर नोंथांनिसिम। बे लामायानो अब्ला राजमहल थांनायनि। नाथाय राजखुंग्रिनि सिगाङाव मा बुंनांगौ जाखो आं? बै उन्दैयाव थाङैखौनो सोंनोसै होनब्ला लासिं सिं जाथारगोनलै। राजखुंग्रियाबा दायो बै बाथ्राखौ बावबायना माखो? दे फैबाय जेब्ला लोगो हमनानै थांखानोसै।
ओइ सेंग्रा बबेयाव थांनो नागिरदों नों? आं बेयाव राजखुंग्रि जुगामिखौ लोगो हमनो फैदों। राजखुंग्रिया दायो रावजोंबो लोगो हमनो सम गैया। नों दानो बिनिफ्राय गिदिंलांफिन। आं राजखुंग्रिखौ सिनायो। आं बिनि लोगो। जोबोर गोजाननिफ्राय बिखौ लोगो हमनो फैदों आं। महाराजाखौ आंबो सिनायो। बिदिब्ला बियो आंनि लोगो जाबाय नामा? नों अखाफोरनिफ्राय फैदोंब्लाबो बिखौ लोगो हमनो मोना। थांदो थां बिनिफ्राय। अन्नानै आंखौ खेबसेल' राजखुंग्रिखौ लोगो हमनो होदो। नों खेबसे बुंब्ला बाथ्राखौ बुजिया नामा? थां होनदों बिनिफ्राय गोख्रैनो। खुलुमबाय राजखुंग्रि। मा जाखो गोमजोर नोंथां? सासे दैमालु मुंनि सेंग्राया नोंथांखौ लोगो हमनो दहायनिफ्रायनो नेबाय थादों। नोंथाङा समाय गैया होनब्लाबो मानियाखै। गावखौ नोंथांनि लोगो बुंना लादों। आंनि लोगो? नाथाय बिदि मुंनि रावबो लोगो गैया। बिदिब्ला जों मा खालामनो बिखौ? बियो थांनोनो नागिराखै। जोबथासालियाव लानानै थांसै नामा? बिनि गोनांथि गैलाया। बिखौ फैनो हो। जागोन राजखुंग्रि। राजखुंग्रि जुगामिया बेनो नामा? उन्दैयाव जोबोद आलदाखामोन। दाथ' जोबोर सोलायबाय महरा। जोबोर समायना जाबाय दायो। ओइ सेंग्रा मा गोमोखो? निमाहा हो राजखुंग्रि। आं दैमालु। जों गोदो उन्दैयाव लोगो मोनलायदोंमोन। नाथाय आंथ' बिदि गोसोआव गैया। नोंथाङा बावबाय जानांगौ। 10 बोसोर सिगां नोंथाङा हाग्रायाव थांदोंमोन आरो आंनिफ्राय थाइजौ बिदोंमोन आरो आंनि न'आ बिफां गोजौआव दं बुंनायखाय नोंथाङा नायनो थांनो बुंदोंमोन। नाथाय बे समावनो नोंथाङा लिंहरबाय होनना उनाव नायफैगोन होनदोंमोन। नाथाय नोंथाङा मास मोनसे उनाव फैगोन बुंनानै फैयासै। नोंनि मुङा दैमालुमोन ना? औ राजखुंग्रि। औ आंनि गासैबो गोसोआव फैजोबबाय। नोंनि दासिमबो बै बाथ्राखौ गोसोआव दं। गोमजोर नोंथां, दानिया नोंथाङा थांदो। बियो आंनि सिनायनायखा। दैमालु, बै बाथ्राया 10 बोसोर जाबाय। थेवबो नोंहा गोसोआव दं। आंथ' बावलायलायबायमोन बै बाथ्राखौ। नाथाय दैमालु, मोनसे बाथ्रानि थाखाय आं निमाहा बियो। थांगोन होननानै थांनो हायासै। आफाया बे बारनिफ्राय मैहुरावनो थाङासैनो। नों आंखौ नेबायथ' थायाखैमोन ना दैमालु? 10 बोसोर नेबाय थादोंमोन। दानिया माबोरै बुंबावनो? बिदि नेनायथ' जायाखैमोन राजखुंग्रि। आं लोगोफोरजों बे जायगायावनो गेलेबाय थाखायोमोन। बिखालिबो गेलेबाय थादोंमोन। आंथ' सानदोंमोन नों जोबोर रागा जोंबाय आरो आंखौ थगायसुलिबो सानबाय होनना। बेनिफ्राय दैमालु, बेयाव माबोरै फैखो? माबाफोर खामानियाव फैदोंमोन नामा? दानिया माबोरै बुंबावनो? नोंखौनो लोगो हमनो फैदों होननानै। औ राजखुंग्रि, आं बेयाव आंनि आदै सासेजों फैदों। बेनिखायनो फैबाय जेब्ला नोंथांखौबो लोगो हमनानै थांगानोसै सानबाय आं। जोबोर मोजां खालामबाय नों दैमालु। जुगामि आइ, आलासि फैदों नामा? आंखौबो सिनायथि होदो बबेनि आलासि। आफा, बियो दैमालु, आंनि गोजाम लोगो। जुगामि आइनिबो एथ'ग्राब गोजाम लोगो दं। दिनैसो मिथिबाय आं। थारैनो नोंखौ लोगो मोनना जोबोर गोजोनबाय आं। खुलुमबाय महाराजा। आंनि मुङा दैमालु। दैमालु? जोबोद मोजां मुं। नों मिथिगौ ना दैमालु? जोंनि बर'नि गेजेरावबो सासे बिर जोहोलाव दावहारु दंमोन, जायनि मुङानो जाबाय जोहोलाव दैमालु। नाथाय आथिखालाव गोबां बर' सुबुङा मिथियानो। बिनिखायनो सम सम बर'नि जारिमिनखौबो गुदिनिफ्राय फरायनांगौ। दे आं बांद्राय रायलायबाय थालिया। नोंसोर रायलायदो। आंहा गोबां खामानि दं। जागोन दे आफा। महाराजा, महाराजा, जोबोद गिदिर खैफोद जाबाय महाराजा। मा जाखो? मानो एथ'ग्राब खारनानै फैखो? महाराजा, सासे रायखसा जोंनि रायजोआव गाग्लोबफैबाय। दायो बियो राजमहल फारसे फैगासिनो। जों गोख्रैनो बेनिफ्राय खारनो नांसिगोन। राजखुंग्रिखौ दानो बिनिफ्राय लानानै थां।
महाराजा मा जाखो महाराजा राजखुंग्रि मा जाखो मानो मुसुखा बायदि थाबाय थाखो मा जाखो नोंथां मानो रावबो जेबो बुंला सोर नों आरो बिसोरखौ मा खालामजोबखो आं जाबाय ताम्रासुर बे गासै बुहुमनि मानसि जिब जुनारखौनो आं मुसुखा बानायजोब्बाय खालि नोंल' थांनानै दंबावो नोंखौ आं दानो मुसुखा बानायनोसै असम्भब बिदि जानो हाया नों माबोरै मुसुखा जायालासिनो थाखो नोंबोथ' सासे मानसि बिदिब्ला बोरै जाखो नोंनि बे सरासनस्रा गोहोआ आंखौ जेबो सोमावनो हाया दानिया नों आंनि आखाइनिफ्राय गवा आंखौ बे बुहुमाव रावबो बुथारनो हाया आंखौ शिब बाबायानो बोर होखादों आंखौ मानसि मोसा मुफुर सिंहना बोरमा सैमा रावबो बुथारनो हाया आं अमर रायखस आंखौ मोदायफ्राबो जेबो खालामनो हाया नाथाय दाउनि फिसायाथ' हागोन आं जाबाय दैमालु सनाथि दाउनि फिसाला आं बुहुमनि गिबि सुबुं जाय दाउनि बिदैनिफ्राय जोनोम लादों बिदि जानो हाया बिदि माब्लाबाबो जानो हाया गसाया आंखौ थगायबाय आंखौ शिब बाबाया दैमालु नों दिनै बे ताम्रासुरखौ बुथारनानै बे गासै बुहुमखौ रैखा खालामबाय आयै बेफोर माबोरै जाखो आं जेबो मिथिनानै मोनाखिसै माबोरै आं बे एथ'ग्राब गिदिर रायखसखौ बुथारनो हाखो जायखौ गोहोगोरा दावहारुफ्राबो फेजेननो हायाखैमोन दैमालु बे रायखसा नोंनि आखाइजोंनो थैखागोन जों बेखौ मिथिखायोमोन नाथाय बोरै बे बाथ्राया गोदो गोदायनि बे ताम्रासुरा गोहो बोलो मोननो तपस्या खालामबाय थादोंमोन बिनि तपस्या खालामनायखौ गोजोननानै मानाव गिदिर शिबा बिनि सिगाङाव नुजायो नोंनि बे तपस्या खालामनायजों आं जोबोर गोजोनबाय दानिया बुंदो नोंनो मा नांगौ मानाव गेदेर नोंथाङा आंनि सेराव नुजाबाय आं जोबोर गोजोनबाय आंनो ओरैबायदि गोहो हर जायजों आं गासैखौबो मुसुखा बानायनो हायो आंनि आगान गोग्लैबानो आंनि सुथुरा मुसुखा जाजोबनाय आरो आंखौ रावबो मोदाया बुथारनो हायै आरो बुहुमनि मानसि मोसा मुफुर अमा बोरमा सैमा रावबो आंखौ बुथारनो हायै बायदि नों साननाय बायदिनो जाजोबगोन ताम्रासुरा गासै जिबनि मुं लादोंमोन नाथाय दाउनि मुंखौ लानो बावदोंमोन बेनिखायनो दैमालु नोंखौ दाउनि फिसा महराव जोनोम जाहोदों बे ताम्रासुरखौनो बुथारनो थाखाय आइ दायो आं गासैखौबो रोखा रोखा बुजिजोब्बाय नाथाय आं दायो बेफोर मुसुखाफोरखौ माबोरै मानसियाव सोलायनो हागोन दैमालु मुसुखाया नोंनि दांनायावनो मानसि जाफिनगोन आंनि दांनायावनो मोजां जागोन महाराजा नोंथाङा हामफिनबाय राजखुंग्रि जुगामि साबास दैमालु नों दिनै गासैखौबो रैखा खालामजोब्बाय थारैनो नों जोंनि बर' हारिनि जोहोलाव दैमालुनि गुबुन महर आं जोबोर गोजोनबाय महाराजा बे गासै मुलुगनि मानसिफ्रा दासिमबो मुसुखा जानानै दं बिसोरखौ मानसि खालामनो जों आरज गाबनांसिगोन दैमालु आं नोंखौ मदद खालामगोन आंबो मदद खालामगोन दैमालु फै बिदिब्ला जों बयबो आनान गसाइनिसिम आरज गाबदिनि दैमालु राजा आरो राजखुंग्रिया आरज गाबनो लानायसै बिसोरनि आरज गाबनायाव अखा हायो बे अखायानो गासै मुसुखा जानाय मानसिफोरखौ मानसि खालामफिननायसै जिउ होफिननायसै गासैथिंबो सिगांनि बायदि जाफिननायसै दैमालु नोंनो आं फंसे बाथ्रा बुंनि नों आंनि बाथ्राखौ खोनासंगोन ना औ राजखुंग्रि खोनासंगोन नों दिनैनो दानो आंनो नोंनि बिफां सानि न'खौ दिन्थिहैनो हागोन नामा आफा आं दैमालुजों थांनोसै औ आइ नों थारैनो थांनो हागोन दैमालु आंनि फिसाजोखौ आं नोंनो गथायबाय नों बेखौ जोथोन लानो हागोन ना बेखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हागोन ना हागोन महाराजा आं राजखुंग्रिखौ गावनि जिउखौ होनानैब्लाबो रैखा खालामगोन बिनिफ्रायलाय सासे बिफानो आरो मा नांबावगौ थांदो नोंसोर थौदो राजखुंग्रि जुगामि